मा थफ्ला दे बे थफ्ला लाबाय 2 केजि ड्रेगन फ्रुइट्स बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे चेनेलाव बयखौबो जायफोरा मोजां मोनो एसेब्लाबो नायलांदोलाय आरोना नैबे भिडिअखौहाय आङो गोलाव खालामनो सानाखै सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे नैबे भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय थ' आङो दा फारामाव दंफैयो एसे नै अमा समा गैला दै एकदम लास्ट मासे दंमोन साफा जाबाय दाखालि थ' अमा फिसिनो हाया आजिखालि बिराद बेमार फैलाबायोना माइनास जाजोबो धंस जानायनिसो लामा आरोना बे थ' अमाखौ सबानो फिसिग्रा जाजोब्बायना आजिखालि थ' बेमार फैबाथाय साफा जालांजोबखायो दा रायजोफोर आङो मेन टपिकआव थांदिनि जोंना मेन टपिकआ जाहैगोन सार्बियावहाय जितु माने एम्बुनि अखा हादों जोङो बे मोनसे निउसखौ जोङो गोसारबाय थानाय जोङो नुनो मोन्दों बा दाखालिनो आङो नुखादोंमोन खिन्थु आं भिडिअखौ बानायाखैमोन आरो दा मा एम्बुनि अखा हालाबायनो नङा होननानै आं भिडिअखौ बानायाखैमोन दा आङो आपडेट्सखौ लानानै फैनाय जाबाय जोङो बयबो मिथिनो मोनखादों थ' एम्बुनि अखा आरो 2005आवबो बेबायदि जादोंमोन जाहैदों आरो बिनि सिगाङावबो 1872 ना 73 बेबायदि सनावबो आरो खनसे जादों जाहैदों ना दा एक्जेक्ट आङो सनखौ बावबाय आरोना थ' गोसोआव थाजोबा दा जियानो हक बे एम्बुनि अखायाथ' आरो माने जाथावथारा ना एम्बुनि अखा नङा होननानै जोङो मिथियो आरो निउसावबो जोङो नुनो मोनखादों माने बेयो बारजों फैदों आरोना बारजों फैदों बेबायदि मोनसे स्पिड बार दङमोन थ' बे बारजोंहाय माने दैफोराव बेबायदिनो खाथि खाला जायगाफ्राव एसे दै जिंफ्राव थानाय एम्बुफोरा माने बेबायदि बुखारबोजादों आरोना थ' गिदिर गिदिर बेबायदिनो दैफोर फुख्रिफोर बेबायदि फुख्रि बायदिनो बेबायदि सागरफोर बायदिसिना खाथिफ्राव माने एम्बुफोर थानाय जायगा बे एम्बुफोरा माने बारजोंहाय बुथिं जानानैसो बेबायदि गोलैफैदों आरोना खिन्थु आसरित दृश्य जोङो मिथिनो मोन्दों नंगौ जों मानिदों AI भिडिअ नङा बियो खिन्थु एम्बुनि अखा इमान ससेयाव हानो हाया जेराव माने चाइनाफोरासो बानायलाबायनानै अखाखौबो हाहोयोना थिग बेबायदिनो आरो दा एम्बुनि अखायाथ' आरो बबाव जानो हाथावो ना जानो हाया थ' रायजोफोर आपडेट्सआ बेनोमोन आङो दा एसे माने फारामथिं दंफैयो दै आंनिया नैबेयाव माने आं एसे दिन्थिलांनोसै बियो दाउ दुलाबाथा क'इल बार्ड फिसिदोंमोन आरोना बेहाय मथा मथि बिदिनो 3-4 बोसोरसो फिसिदोंमोन आरो बेबायदि दङ बैथिं आरो सिगाङावबो बैथिंजाय गंसे दंबावो आरोना एबारावहाय माने आं बेहाय एसे फिसिफिननांसिन मानैसो जानो इन्टारेस्टिं क'इल बार्डआहाय दा अमाया माने खालि नै पुरा लांदां आरो फार्मा लांदां जाजोब्बाय अमाखौ माने दोनला लाब गैयालै अमायाव खामानि गैयाना लाब दङमोन आगोलावहाय नाथाय दा लाब गैला आजिखालि माने बिराद थाब बेमार फैयो माने सापरावसो फैयोना दानायावसो फैयो बेखौ मिथिला आरोना थ' बेबायदि माने बिराद सापर दाना मानसिफ्रा होयोना आजिखालि थाबैनो माने एकदम बेमारा फैलाबायो फाग्लासो जाबाय ना फिसिनो हालिया दा एसे आङो बारियाव हाबैदिनिलाय फ्रुइट्स दङ माने एसे दिनैहाय माखासे माने बेबायदि खानाय जाबाय आरोना थ' आङो एसे क्लिप्सबो होनानै होखागोन 2 केजिसो माने खाबाय आरो मोनबायना मोनबाथाय माने लाखिनो हाया दंफाङावहाय स' गावलांजोबो फिथाइया बिनि थाखायनो दा दंबावो आरो नै थाइफा थाइनै बेबो मोनगासिनो दा खानो जाथ'वाखै आरो नैबेथिंजायबो नै थाइफा थाइनै बेबायदिनो मोनगासिनो आरोना दा गाबोनफोर माने खाजाहैसिगोन आरो बेयो ड्रेगनाहाय नैबेबो नै बरियानो मोनफ्राम जाबोगासिनो दा नैबेथिं एसे दङ थ' आं बेखौबो दिन्थिखानोसै नै बेबायदि आरोना थाइथाम थाइब्रैसो बेवहाय फुरा दङ आरो नै मोनबाय दा रायजोफोर बिदिब्ला भिडिअखौ आङो बारा गोलाव खालामनो सानाखै आपडेट्सआ माने बेसेखिनियानोमोन आरोना थ' गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बे 2 केजिया माने अर्डार दंखायोमोन आरोना थ' 2 केजि खाबाय एक्सट्रा आङो आरो
आधा केजिसो खाना दोनबावबाय आरो थ' जानो थाखाय दा नैबे 2 केजिखौहाय सेल खालामनोसै आरोना अर्डार दंखायोमोन